खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्राय नै दिनैहाय आङो न'आव थांनो नागिरबाय आरोना। नै आं रेडि जाबाय गानै जोमै। ओमफ्राय नै स्वेटार गोदान बायनाया गानबाय आङो। ओमफ्राय बै हांसोआ जा दावरावखा। ओमफ्राय हांसो लादों नालाय माखासे जोंनि मादैया। ओमफ्राय जि दावरावखा। ओमफ्राय दायो आङो न'आवहा थांनो ओंखारबाय। न'आव थांनायनि सिगां दायो एसे नास्ता खालामनानै लाग्रोनोसै। रुटि जानोसै। ओमफ्राय रुटि बानायगासिनो मादैया। ओमफ्राय जानानै थांसै आरोना। मादैनि खबरखौबो मोनबाय जिहेथु जोङो। ओमफ्रायो दायो लासै लासै थांनो हासिगोन जोङो आइजों आंजों। ओमफ्रायो नोंथांमोना नायलांदो दिनैहायनि भिडिअखौ। ओइ हांसोआ जि मोजां मोजांखा मादैया होना लाबोगासिनो इनो। नै हांसोआ जा बुरजाखा नायलाय। बेसेबा मोजां मोजांखा हांसोआ। बै जोंनि मादै नोंथांमोना आवगायनि भिडिअआवबो नुदोंना। साहा लोंनोसै नै रुटि ओमफ्राय टेबोल नांलायला दे। फुलकबि ना फुलकबि ओमफ्राय फुलकबि ओमफ्राय आलु भाजि ओमफ्राय एसे घिउ खालामनानै जागोन। आं एव लानोसै नङाबा नों एवला आं एवलानोसै दोनसै सामस लाबासै एबार मासे जादों आंनि दहाय फुंनिया जायाखैमोन साया जाबायथ' जाबाय इमान बुरजा नङा जाबाय साहाखौ लोंनानै लाग्रोनोसै बिनिफ्राय थांनांसिगोन आंहा। मोजां माखा सुइटारखौ मोनायाव ओंख्रि खालार नुदोंमोन दा बेलेग जाबाय हराव बेलेग कालार नुदोंमोन ना। मायाबो मा सुइटारानो इदि होनबाय दंमोन। ओमफ्राय माबायदि मिथिदों लाबे जाबाय आंना दायो। ओमफ्राय आंहानि बेगा इमाखा जगारखौ लांनांसिगोन आं नै इमान गिलिर गिलिर पावार बेंकआबो जेराव थांनायाव फैखायाबाबो उपाय गैया। इयाव अखा हायाखै जोंहालाय मानोथो अखा हाखो मिथिया। ओइ लाइटआ जोंना दङ। हेल' मा मिथियाखै अखा हादों नामा ओमफ्राय गामियाव थिगसे हादों अखा द्राम द्राम हागाबाय हरनिफ्रायनो हानाय ना दासो हानाय फुङावसो थांनो ओंखारदों आङो लांफैदे आंखौ ससे दे साहा लोंखांबाय रुटि जाबाय ओमफ्राय थांनो ओंखारबाय आं दा दे दोन होनबा दा थांबाय दं आङो। गामियाव बिराद अखा हागासिनो ओमफ्राय इयावथ' गैया जेबो अखा गुवाहाटियाव औ ओमफ्रायो थांनोसै दायो अखायानो जा सान्दुङानो जा न'आवथ' थांखानांगोनानो। ओमफ्रायो थांनानै आंहा नोंथांमोननि थाखाय भिडिअ एडिटिंबो खालामनांबाय ओमफ्रायो अनेक खामानि थायोना ओमफ्राय दायो आं थांबाय थानोसै। दसेनो अखा हामारबाय नै अखा होनबाय थानानै गुवाहाटियावहा खिन्थु हायाखैनो फन खालामफिनदोंमोन आङो मादैखौ ओमफ्राय हायाखैनो। ओमफ्राय नै दायो जोङो नलबारि मोननोसै ओमफ्राय नै अखाया बेसेबा हाखादो आरोना। เ
ओमफ्राय नै दायो गुवाहाटीनिफ्राय मोनफैनानै आङो भिडिअखौ लायासै आरोना दसे रेस्ट लाफैबाय ओमफ्राय नै दायो मोनाबिलिनिफ्रायसो आङो भिडिअखौ लाफिनबाय आरोना नै स्टार्ट खालामफिनबाय ओमफ्राय नै दायो एवगासिनो लाइजो अमा बेदर इयो थुङा फुलायबाय नै मोजाङै नुवाखैनो एकदमबारे एवगासिनो दङ ओमफ्राय थुङा फुजोब्बाय बोरैबा मोजाङै नुवाखै नै दासो नुदो एसे लाइजों अमा ना ओमफ्रायो मोनसेया नै मोनखाबाय बे जाहैबाय दाउ बेदर एवनाय ओमफ्राय मा होदो इयो खायमा खायमाया इयावबो लाइ होदों ओरैनो इसे ओमफ्राय दा एवबाय थानायाबो अमा बेदरजों लाइ ओमफ्राय नैबे दाउ बेदरजों लाइ तामाम टेस्टि जाखादों जानांगौ नुनायाव एकदमबारे टेस्टि नुखादों दा जानायबासो मिन्थिसिगोन ओमफ्रायो अमा बेदरा मोनबानो जानो हासिगोन आरोना ओंखामाथ' मोनखाबायानो